guys, खुलुमबाय welcome back to my channel Bibisika daimary लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जोङो जोंहानि बागान बैग्रि बागानाव फैदो आरो बेहाय लोगोसे मैगं थाइगंबो गायदो जोंहा स बेखौ जोङो बेरायथ'थ' नायनो फैदो आरोना लोगोसे ब्लगबो बानायनाय जाबाय जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला नायलांबाय थादो जोंहाथ' जोंहानि बे बागानाव बैग्रि गायनायखौ नायनोब्ला स लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था फैदो आंजों लोगोसे हाय नाबु हाय मैगं खानो फैदो नाबु देलाय मेथाइ खनना खिथिलाय आनै दे ओमफ्राय खनला आनै खनला दे गुसां लोगोफोर जोंहा आदानि फिसाजो बिनि मुङा बिरगोस्रि दैमारी बिरगोस्रिया जानुवारिनि 8 तारिख मोनफैब्ला बोसोरनि जासिगोन लोगोफोर नै जोंहानि बेलाथिया नै इदि थाइदो बेफोर थाइदो आरोना नै थाइदो ओमफ्राय इथिंबो दं इथिंबो बेफोर गासिबावबो थाइजोबदो आरोना गोलावनो माने केन्देलाव मथारि आरोना गोलाव इदि बैनिफ्राय ओमफ्राय इथिंबो दं ओइ दा इथिं बारा जायाखै बिलाइफोरा खम फिथाइ थाइदो खिन्थु इथिं नै इथिं बारा आरोना इथिं नै जि थाइदो नायलाय नै गोमोन जायाखै गोथांसो फिथाइया नै बेफोर थाइजोबदो आरोना बेलाथिया गोथाङैनो दङ गोमोन जायाखै मोनाखै आरोना नै गासिबो गोथां गोजा थाइफा थाइनैल' गोमोन जादों आरोना जोंहा बारियाव बेजों लोगोसे थालिर बिफांबो गायदो थालिर बिफांबो जिङाव दङ आरोना नै फिथाइबो थाइबाय आनै फै फैदो ओइ नै बाबु दङ इयाव बाबु फै Hai nabung deh. Hai nabung ane. Gele baisa. बारियाव नै लाइ बिफांबो दङ लोगोफोर नै जोंहा बैग्रि बेलाथिया थाइबाय एसे गिदिर जाबाय नै मोनजासिगोन आरो जानुवारि बा फेब्रुवारि मासाव बियो देरो माने एसां गोमोन जाजासिमबो दोना बेखौ माने एसे माबा खालाम आरोना मोनजाग्रा बेनो एसां गिदिर जायो आरोना थाइसेयानो अहाखायो ओंखाम उखै गायो माने बिराद रोसि थायो ओमफ्रायो जि गोदै खहाबो आरोना बहुद थाइसेयानो ओमफ्राय बेयाव सिथाबलायखायो जाबाथाय बेलेगनिया माबायदि मिन्थिया जोंहानिया खिन्थु बहुत गोदै जायो आरोना इफोरावबो नै गासिबावबो दंजोबो नै इफोरथिंबो
जागोन आरोना बे बोग्रि थायनाया देग्लायथ' बोसोरबा जाबाय ओमफ्राय बिनि उनाव थायलाना खोनायो आरोना बोसोरबा जाबाय बे बोग्रिया थायै थायै देग्लायथ' बोसोरबा जाबाय आरोना ओमफ्राय बिनि उनाव थायगोन थाया मिथिया खिन्थु दोननाय नायगोन खोमा आरोना जोंहा बाबाया नै जोंहा बारियाव जोगोनार बिफां गायदो बेयावनो गाहाय गाहायावनो फिथाइ थायदो आरोना स' लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै एसे गाहाय गाहायावनो नायलाय आयौ नै जि गाहाय गाहायावनो खा नायलाय एया नुवाखैना लाय गाहाय गाहायावनो थायदो जि गोलाव गोलावखा दानो गोरलैयाव एसे गोलाव गोलाव जादो आरो देरबाथ' माने एसे गिदिर जागोन आरोना थायदो आरोना इफोरावबो नै इफोरावबो नै बेबो जि गिदिर खायोबो एसे गिदिर जाबाय इयो इया नै मा बुंगोन इखो मा बुंगोन इखौ पानिलाव जेरेखा जोङो गोलाव गोलाव पानिलाव थायोना बेबायदि आरोना ओमफ्राय भिन्दि सिस्टेम मडेला ओमफ्राय आं मिन्थियामोन आरोना बिदि गायदो ना मायदो जोंहा खिन्थु जोगोनार गायदो होननानै खोनादो आइ बाबा मुवा बुंदो जोगोनार गायदो होननानै बारियाव होननानै खिन्थु आङो बेबायदि जोगोनार होननानै मिन्थियामोन दा फैनायावसो नुबाय आरो आं सानदों मा बुस्थु बिलाइ होननानै सानदों आङो दिनैसो नुफेरदो आरोना सोरबाफोर नोंसोर लोगोफोरा बेफोरबायदि नुदोबो जानो हागौ मोनजाफ्लांदोबो जानो हागौ खिन्थु आं मोनजाफेराखै नुफेराखैबो दिनैसो फार्स्ट टाइम इलाय नै जा गिदिर गिदिर थायदों जानायाव माबायदि जागोन मिन्थिया स्वाद जागोन ना जाया बेबायदि बेलाथि माने चाइनिसनि बुस्थुफोरा बबेबा गोथाव जायो बबेबा गोथाव जाया बाट जोंनि डिसि बायदि लकेल बायदि बेफोरबायदि गोथाव जाया आरोना स्वाद जाया मैगं थाइगंफोरा जोंनियानो फ्रेस माल ना लकेल माला ओमफ्राय बेबायदि आरो गायोना इलाइफोराव गायदो इफोराव गासिबावबो इफोराव बाखिखिनि गायजोबदो आरोना इफोराव नै लोगोफोर नै इलाय थायदो नै इदि आरोना नै जि गिदिरखा इलाय बे बिराद गिदिर जागोन आरोना नै दानि फिसायाव इसेबां गिदिर जाबाय माने बेफोरबायदि आरोना माने बेलाथि नामा बेलाथि बुङो न' गिदिर गिदिरखौ जोंनिया इलाय ओमफ्राय इफोरबो नै गाहाय गाहायावनो थायदों नै इलाय इदि गोलाव गोलाव आरोना भिन्दि निसिना गोलाव गोलाव न' भिन्दि ओमफ्राय बै लाव पानिलाव गोलाव थायोना इफोरबायदि आरोना नै इलाय इयावबो थायदो नै इया इथिंबो थायदो नै इफोरलाय गाहाय गाहायावनो नै जोंना आनैसा मोसासिगोन जोंहा आनै मोसागोन दे मोसादो खिथिगोन आङो आनै दे मोसा बागुरुम्बा होननायखौ मोसा दे बागुरुम्बा होननायखौ मोसा दे मोजां मोसा दे आं होगोन दे बागुरुम्बा है बागुरुम्बा बागुरुम्बा है बागुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा
दिनैनि भिडिअ बेखिनियानो दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो आरो जाय आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि भिडिअआ आपल'ड होबानो नोंसिनाव नटिफिकेसन थाबैनो नुजाहैयो ना मा होनो दिनैनि भिडिअ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय